हेल' लोगोफोर बे समाव मोनसे बर' रावखान्थिनि क्लास लानो ओंखारदोंलाय आरो बेयो जोंहा आसाम टेटनि सोमोन्दो गोनां आरो बेयो लोगोसे जायखिजाया स्टुडेन्टफोरनि थाखायबो जागोन। बेयाव थाम्बनेइलाव नुदों जानांगौ नोंथांमोनहा मुंराय लानाय आरो बेयावबो नोंथांमोनहा नायदो दानिया नैबे एलपि सेक्सनाव बेयावबो जोंना मोनसे इउनिटआव दङ मा सोदोबमाफोरनि बेलायाव मुंराय बावैसो मुंमा लाखांबाय आरो नैबे इउनिट बे इउनिटआ जोबजोब्बाय। दा एखेयानो इउपिआवबो दङ नायदो इउपिआवबो सोदोबमानि बाहागोआव जोङो मुंराय मोनगोन। नायदो मुंमानि उनावनो मुंराय दङ नै बे मुंरायखौबो दानिया बे बाराव लानो नागिरदों इउपिआवबो मोननैबो सेक्सनावनो दङ जिहेतु दा अब्ला बिदि गोबाव खालामाजासे नायदोनि गोबाङानो जायफ्रा गोदानै फैदों नायबाय थानो हागोन माने प्लेलिस्ट दङ प्लेलिस्टआव थांनानै नायदो बर' रावखान्थि बेखौ डिसक्रिपसनावबो लिंक होनाय जादों। गोबाव खालामाजासे थांदिनि फैदो मुंराय एबा प्रनाउन मा होननाय जादों मुंराया माखौ होनो जायखिजाया मुंमा सोदोबनि सोलायै बाहायजानाय जायखिजाया सोदोबफोरानो मुंराय होनदों। मुंमानि जायगायाव जायखिजाया गुबुन गुबुन सोदोब जायखौ बाहायनाय जायो बिसोरनो मुंराय बेखौ जों बयबो मोनथिबाय एबा गोरलै बाथ्रा नाथाय बिनि सिङाव थानाय बाहागोफोर आरो बिनि दाथायफोरखौ नायोबा जोङो गोबां जों गोथौयै हाबनो गोनां दङ बेखायनो नोंथांमोननो बेखौ खनसे लाबोना होफैदों। दा जेरै मुंमानि जायगायाव आंनि मुङा हमनानै ला राजु नाथाय राजुखौ आङो राजु होननानै लायागारा आं मा होनगोन आं होननानै लागासिनो दं नै आं होमबा बे जाहैबाय मा राजुनि मुंराया जाहैबाय आं जाहैबाय कमल नोंथांनि मुङा कमलबा नोंखौ कमल होना लाबा नों होना गाबज्रिबा बेनो मुंराय जाबाय बेबायदि आरो सिम्पल बे मोननै एग्जाम्पल बेनिफ्राय गाहायाव दा मोनथिलांगोन। दा मुंरायनि बाहागोआ मोनबा होनदों बर' रावाव बेखौ गोसोआव लानांगोन सुबुं दिन्थिग्रा मानसिनियाव बाहायग्रा थावनि दिन्थिग्रा जायगायाव बाहायग्रा सोंनाय दिन्थिग्रा सोंनाय समाव बाहायनाय थि दिन्थियै मुंमाराय थि दिन्थिग्रा नङा थि दिन्थियै माने थांखिनानै रोखा खालामनो हायै बेयाव बाहायजाग्रा गाव दिन्थिग्रा मुङा माने गावखौ खोन्थानाय दा मोनफा मोनफा बेखेवलांबा मोनथिगोन। दानिया सुबुं दिन्थिग्रा मुंराया जोंना मा बियो सानद्रायखौ नायनानै सोलायो बेखायनो से सानद्राय आरो बां सानद्राय बेखौ लानानै जोङो नायनांगोन। आरोबाव सुबुं दिन्थिग्रा होननाय लोगो लोगो जोङो पार्सनाव थांबाय एबा सुबुंसायाव थांबाय बेखायनो सुबुंसायखौबो जोङो मिथिनांगोन। सुबुंसाया जाहैबाय मामोन सुबुंखौ फोरमायग्रा सोदोबफोरानो सुबुंसाय जेरै सेथि सुबुंसाय नैथि सुबुंसाय थामथि सुबुंसाय मोनथाम दङ बेफोरा दा बे मोनथामखौ लानानैनो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों मा से सानद्रायाव जोंना सेथि सुबुंसायाव आं नाथाय बेयो गावखौ लाफानानै जेब्ला बुरजा जागोन सानैयानो जा साथामानो जा जेसेबां बुरजायानो जा गाव थाफाबाथाय बां सानद्रायाव जों जाहैगोन। नैथि सुबुंसायाव नों जाहैगोन बे जाहैबाय मान होयै आरो बे नोंनि बां सानद्रायानो नोंसोर जाहैगोन बुरजायाव नोंथाङा मान गोनां बां सानद्रायाव नोंथांमोन। थामथि सुबुंसायाव बि जागोन सिं माने मान होआबा बिसोर जागोन बां सानद्रायाव मान होयोबा बिथां मान होनायाव बिथांमोन जागोन। नाथाय माब्लाबा एक्सेप्ट गोजानाव थानाय मानसिखौ खावलायहरनो थाखाय बैसोर होननानै मानसिनाव बाहायहरगोन आरो बेखौनो जों दा लासै लासै खिन्थागोन। बै हिसाबै एक्सुवेलि बेयो गोजानाव थानायखौ खोन्थानाय जादों बैसोर। दानिया नायदो सुबुं दिन्थिग्रा मुंराया मोनसे स्पेसियेल केरेक्टार दं होनदों बे जाहैबाय मा गासैबो सुबुं दिन्थिग्रा मुंमाफोरजोंनो मा सोदोब बेखेवफानि मोन द' बेखेवगासे बेखेवगानै बेखेवगाथाम बेखेवब्रै बेखेवबा बेखेवगा द' बिसिम मा सोदोब बेखेवफानि दाजाबदाफोरा दाजाबनानै सोदोब दानो हागौ होनदों नाथाय एक्सेप्ट माने बेखेवफानि बेखेवगासेनि आवआ दाजाबफानाय नङा होनदों मानोना बियो थावनिखौ फोरमायग्रा एबा जायगाखौ फोरमायग्रा मा बेखेवफासो बेखायनो बियो जाया होनदों माखासेया जाजोबगोन नाथाय थावनिखौ फोरमायनायनि थाखाय जायगाखौ बुंनायनि थाखाय बियो मानसिनि बेलायाव बाहायजाया होनदों। बे मोनसे केरेक्टार बेखौ जों गोसोआव लाथारदों। बेनिफ्राय नायदो थावनि दिन्थिग्रा मुंराय होनदों थावनि दिन्थिग्रा मुंराया मा होनदों बबेबा दाबसे थि जायगानि मुंनि जायगायाव मुंखौ बुङालाबा बेखौ मा नैबेफोर सोदोबखौ बाहायगोन मा बे आरो बै सोदोबखौ जों बाहायगोन होनदों। हमनानै ला टेबोलाव गंसे मा दङ कलम दङ टेबोलनि कलमखौ लाबो होननानै होनागारा बैनि कलमखौ लाबो बिदि होनगोन आरोखि। ओमफ्राय नैबेयाव खाथियाव सियार थाङोबा मा जागोन जोङो बे सियाराव दोन होनना लाबा जोङो बेयाव दोन होनना बुंगोन सियारनि मुंमानि जायगायाव बे बाहायबाय बेबायदि आरो एग्जाम्पल बुजिबाय। नाथाय बे सोदोबखौ खाथियाव बाहायो दानिया बेसोर होननानै माब्लाबा मानसिखौ बाहायगोन मानसि बाहायो मानसिनि समाव बाहायनाय बे सुबुंनि सायाव बाहायो आरो बेसादफोरबा फोर दाजाबनाय जायो। सोरा जाहैबाय बर' रावाव मानसिखौ बाहायनाय फोरा जाहैबाय मा बेसादाव बाहायनाय होनदों। थिग बिदिनो गोजाननि खोथाखौबो गोजानाव बुंबा बैखौ बाहायगोन बेनिफ्राय मानसिबा बैसोर होनगोननो दहाय आं होनबोनाया बेनिफ्राय खाथिबा बैफोर बेसादबा बैफोर होनगोन मानसिबा बैसोर बेसादबा बैफोर बेसादफोरखौ बुथुमनानै दोन
ओमफ्राय मानसिबा बैसोर गथ'फोरा गेलेगासिनो दं बेबादि आरो। बेनिफ्रायनो सोंनाय दिन्थिग्रा मुंरायनो कुइसन खालामनाय जेब्ला सोंनाय खालामगोन अब्ला जोंना नाम मोनथियाबा जोङो मा खालामनांगोन मुंनि जायगायाव जों बुंनांगोन। मा होनो नोंथाङा सोरमोनलाय होननानै बुङोब्ला मा जाबाय बिनि मुंखौ जों मोनथिया बिनि मुंमानि जायगायावनो सोर होननानै बाहायदों। ओंखायनो सोंनाय दिन्थिग्रा मुंरायाव बाहायजाग्रा सोदोब मुंरायफोरा सोरआ मोनसेनो माया मोनसेनो मोनसेया बबे होनदों। बबेखौनो डाइलेक्ट लानानै खुगा लानानै माब्लाबा सोरबा अबे सोरबा माबे बुंगोन होनदों। जेरैजाय सोर फैदों बे मानसिनि जायगायाव मानसिनि नामखौ जायगायाव सोर बाहायजाबाय। मा नांगौ बेसादनि जायगायाव मा बाहायजाबाय। बेसादनि मुंनि जायगायाव मा बाहायबाय। बबे मोनसेया बेसादनि मुंनि जायगायाव बबे मोनसेया बेबादि होननाय जाहैयो होनदों। बेखायनो बेसादजों बबेखौ बाहायनो आरो माखौ बाहायो मानसिनि बेलायाव मानसि सोर होननानै बाहायनाय जादों। दानिया थि दिन्थियै मुंराय थि दिन्थियैया जाहैबाय रोखा नङै बाथ्रायाव जोङो मा बाहायनाय जायो होनदों। जेरै सोरखौ रावबो सोरबा खायफा बे मोनथाम खायफाखौनो सोरबा खायसेबो बुंनाय जायो। दा बेखौ जोङो थि नङै मुंमानि जायगायाव बाहायगोन होनदों। थि नङै मुंमानि जायगायाव जेरैजाय न'आव थांबाय सोरबा सासे मानसिया थायोमोनबा नाम मख'गौमोन नाथाय रावखौबो नुवासै नालाय रावबो गैया नालाय ओंखायनो रावबो गैया होननानै जों बुंगोन आरोखि। बेबायदि रावबो हाया बे कुइसनखौ रावबो हाया माने हाग्रा मानसियानो गैया। हाग्रा मानसि दंबाथ' नाम बुंगौमोन बिनिथाया हायो होनबा बिनिथाया हायो होनगौमोन जोङो। नाथाय हाग्रायानो गैया नालाय रावबो हाया बे मुंमानि जायगायाव मुंराय बाहायजाबाय होनदों। एखे रोखोमैनो सोरबायाबो दिनै सोरबा फैदों सिनाया नालाय मुं गैया नालाय सोरबा फैदों बे आरो। खायफायाबो बिदिनो खायफा मानसिफ्रा बेबायदिनो बुङो नैबायदि रायलायगोन बा सोर मानसिया बुङो एगजेक्ट बे खिन्थानो हाया नाथाय सोरबा बुङो आरोखि खायफाया बुङो बिदि। गाव दिन्थिग्रा मुंराय जोबथारनायाव गाव दिन्थिग्रा मुंराया मा होनदों नायदो गावखौनो बुंग्रा जेरै गाव सोदोबानोखा गाव दिन्थिग्रा मुंराय होनदों ओंखायनो गाव दिन्थिग्रा होनदों गावखौनो। जेरै माब्लाबा बेयो से सानद्रायाव गावखौनो होनना लानो हागौ सोरखौबा नैथि सुबुंसेखौबो होननो हागौ आरो नङाबा गोबाङावबो बुंनो हागौ। जेरै जाय आंखौ बुङोबा आं गावनो बुंदों बे गावखौनो बुंना लाबाय नै गावनो बुंदों। फारसेथिं नैथि सुबुंसेखौ बुंबा गावनो बुंथारदोंमोन ओरैबायदि बुंबाय आरो सोर बुङा बेखौलाय आंथ' बुङाखै होनना बुंबा गावनो बुंथारदोंमोन होनबाय होमबा बेखौनो मुंमानि जायगायाव गावखौनो बाहायना होबाय। थिग बिदिनो बांसानद्रायाव बाहायोबा बुरजायाव गावसोरनो बुंदोंमोन आरोखि गावसोरनो फैदोंमोन बावबायबो नैबादि सोर हमनानै ला राम आरो सामजों फैदोंमोन नाथाय रायज्लायबाय थादों राम साम बुंबाय थाला गावसोरनो फैदोंमोन होनना बुंबाय आरो बिदि। दा अब्ला मा जाबाय गाव दिन्थिग्रा मुंराय। होमबा जोङो मा जाखो मा मोनखो सुबुं दिन्थिग्रा मुंराय मोनबाय ओमफ्राय जोंहा थावनि दिन्थिग्रा मुंराय मोनबाय। बेनिफ्राय मा मोनखो सोंनाय दिन्थिग्रा मुंराय मोनबाय थि दिन्थियै मुंराय मोनबाय आरो गाव दिन्थिग्रा मुंराय मोनबाय। दा बेफोर मुंरायनि आखुथायफोरखौ जोङो नायजोबदो खेबसे अब्ला नोंथांमोनहा अब्लानो बुजिनो मोनगोन। खेबसे नायफिनबाव नङाबा मा होनो PDF फाइल मोनगोन बेयाव थांनानै डाउनलड खालामनानैबो नायनो हागोन। ग्रामार बुजाबाव थाखायो एक्सुवेलि बुजियाबा बे भिडिअखौ नायबानो जाबाय। एसेनोसै शेयार खालामनानै हो गुबुनफोराबो रोंनायनि। बेखायनो फारसेथिं जाय नोंथांमोना गोबांथार भिडिअ मा खालामखानाय दङ नायाखैबा नायनो हानाय जागोन। डेसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि बर' रावखान्थि ससियेल साइन्स नायनोबा ससियेल साइन्स दङ आरो आदार्सखौ जेसेबां माबा माबि भिडिअ नायनो गोसो जादोंबा प्लेलिस्टआव थांबा नुजोबगोन गोबांनो। एसेनोसै गोजोन्थों।